आङो इसोरनि अननाया नंथारमारगौ गोथां मार्क होनानै आङो जोबोर रंजानायजों बाख्नायदों आरो आङो जोबोर बाख्नायनायजों आङो लादोंमोन आफा इसोरखौ दिनै आफा इसोरखौ आङो खुलुमनाय सिबिनाय बाख्नायनायाव आरो बेबायदिनो आंनि सोलिनायफ्राव दिनै गोबां फाब जानायखाय आङो आरो फिरिसे बेबायदिनो आङो दुखुआव बेमाराव सैसोनानै थानांबाय आंनि बे दुखु दाहाखौ दिनै अनसुला प्रभु जिसु ख्रिस्ट'आ बोखारनानै होआबा आंहा जेबो राहा गैलिया बेनिखायनो आं माजों हामगोन माजों हामा दिनै बे आदैनि प्रेयार सेन्टाराव आङो सफैबाय दिनै बे आदैनि प्रेयार सेन्टारनि लोगोसे लोगो मोननायजों जाहाथे आंनि बेमारफ्रा नागारजानानै आरोबाव साबसिनै आङो दिनै आफा इसोरखौ बाख्नायनो हानाय बायदि आफा इसोरा बोर होथोंसै जाहाथे आङो जा जाबोनांगौ जाबोखाबाय दिनै मास मोनथाम बायदियानो आङो बिसिनायाव गोग्लैसोनानै जेबो खामानि दामानि मावनो हायासै आंनि गथ' गथाय दङ सानै गथ' उन्दै उन्दै दङ बिसोरसो मावगासिनो लोगोसे बेबायदिनो जाय फिसाला उन्दै दङ 4 बोसोरनि अब्लाबो बिबो आलायाथानि जोङो ओजों थाङो ओजों बेमार आजार नायजानाय आलाय सिलाय दङ अब्लाबो इसोरा अननानै बे गथ'फोरखौ मोजाङै दोनगासिनो दङ दिनै फाबा आंनिखाय दिनै फाबा आंनि जानायखाय दिनै फाबा आंनाव गोदोसोनायखाय दिनै आंनावनो गासिबो जानांगौफ्रा जाबाय दिनै बे जानायजों लोगोसे जाहाथे आंनि फिसा फिसौफ्रा जायालासिनो इसोरा मोजां दैदेनलांनाय बायदि आरो आं मा होननानै बुंनो दिनै दानो आदैजों लोगो मोननायजों लोगोसे इसोरजों लोगो मोननाय बायदि आंनि बेमार खानायखौ मोननाय बायदि इसोरा हामबाय होयो आं इसोरा अनसुला प्रभु जिसु ख्रिस्ट' मानोना गोथां इसोरा नोंनो बेनिखायनो आं आसा थियो गोथां इसोरा दानो आंखौ सोखायनो सोखानानै जाहाथे आङो मुलि थुलि जानाङालासिनो इसोरनि अननायजों सोखानाय बायदि बे अनसुला इसोर आंनो बिफा इसोरखौ साफ्रोमनिबो सिगाङाव साखि होनायजों लोगोसे आंखौ सोखानानै आरो बेबायदिनो साबसिन हामसिन आङो बाख्नायलांनो हानाय बायदि बोर होदो Thank you. Hallelujah. Praise the Lord.